नेटानो जोबना होलाबाय फाग्ला खेला। नेटानो जोबना होबायबा मा नेटानो जोबना होबायबा दा थाबावदोलाय फैगोना फैला मानसिफोराबा आंलाय लायगोन ना लानो हागोन ब्रा मा नै जोंना खुसबा गैयाल' हेल' खुसबु लाइक कर दो प्लिज। देलाय नों रायलाय हिन्दी चाहिए हिन्दी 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 रायलाय हिन्दी चाहिए। है लस जाबायना दिलखाट आधा घन्टा थांखाबायमोन दोनखागासिगोनमोन। प्रानजित मा गललै होनना मा गल गल जायाखै माथो। बेबो रायलाय
स्पिकार अन बानाय माथो खोनायासै नामा? खोनायाखै नामा? आंलाय खोनादों माथो। बेमरा कैसे है? टू लाइक दैट, थैंक यू सो मच। खोनादों ब्रा। मरा पागल गुलुमुलु हाद दे नोंनि जिउनि थांखिखौ खोन्थादो दे एसे रायजो राजाफोरनो। नोंनि जिउनि थांखिखौ खोन्थाना होदो रायजो राजाफोरनो। नोंनि थांखिखौ खोन्थाना होदो होनदोंलां जिउनि थांखिखौ। लाना फैनायालाय बे कुइसन सोंनो। माथो रावबोआनो गैला। खारबाय नामा लोगो नाजाग्रा बारा गोबाव होलालै दसेल' होनोसै। आयु उननिसखौ मोनथामजों बेसेबां जायो? जौगा नैलाय ब्लुथुथबायनो नै ब्लुथुथबायनो इनोब्रा ब्लुथुबा दाख्लै बायनाया। सोर जालाङिल' पि नालि लानालिनि सिखार नामा इयर बडि चेस्ट ओपन करो
सोरबा फैदोंमोनलै दानबाय खमाय खोनालायो। मोसाहारि नङालाय सोरमोनलाय? दाननोसै नामाब्रा? मार असाइस नुदों गाज्रि फारसेना मोसाहारि न वानआ सोर थायो? बिदि असाइसखौसो नायोना आरो मानसिफोरा। साइलि एल बि होबायलै साइलिनाव थांबाय खावसे। नै इदिबाथाय आं उन्दुनोसो ओंखारो। नै माबा फैबाय आरोना फरायलाखैमोनफोरालाय। स्मिया हेलौ हेलौ। हिनजाव दोननोसै। हा दोननोसै। माबासिम सारि दसथासिम। मा बुस्थु
Tinasitakin sino kere Robuila. Hmm. Berapa yang nomor tuh? HP like done ada itu. Okay, like done itu guys. Thank you so much. Moral goodness.